बिमा बिफायाबोथ' सासेल' फिसा हौवानाथ' जेबोखौनो बुंथारा आंनि बुंनायाथ' जेबो मोदोमाव नांखाया खुगायासो रायलायलांबाय आंहा बिफा बोरायखौनो लामा नायै नायै जना जाबाय था नोङो लेखा फरायावबोथ' नों बानजाला मेट्रिकखौबोथ' खेबनै मानि होनानै पास खालामनायासै खालि सक बाजाराव थाङै थाङै दखान मोखां मोखां जिरायना थानाय जानोखोबा हले थिग दं आबै आंथ' ओंखाम जानाय समाव आफाखौ नेया आरो लामाबो नाया ओंखाम खुरनाय लोगो लोगोनो जायो आरो आबै ओंखामखौथ' रावबो गसंनानै जाया बयबो जिरायनानैसो जाखायो मोजां बाथ्रा बुंबा लुन लान होनोबा अफता नोङो हालाव थाङा खदालावबो थाङा सेंग्राल' दं दंनो नै नों हिनजाव मोननाया नै आंनि थाग्लियासो बा मालाय आबैनि थाफ्लियासो गुफुर स्लिम स्लिमथारलै माथो आथिखालनि सिख्लाफोरनि थाफ्लिया खामानि गैयालै गोसोम सिथ्र' सिथ्र' गाराय दाखोन गोजा आथिखालनि सिख्लाफोरा गोबां साइकेल सालायोथ' आबै न सोलाफै असायबो बुरिया साला लाजिनाय गोमोथारालै धै बिदिबो मानसि थायो नालै नोंसालाय माथो जागोन मियानि ना गुरनायानो इसे दङ बेजोंनो जानोसै दे होमबालाय जोंहाबो दंखायो मैयानियानो ओइ आबै आबैहाय न'आव मानसि दंना गैया आबै? फैलायखो बिसोरलाय आइजों आफाजोंथ' बाजारावसो थांदो बायदि मोनदां ओइ आबै जोंहाय आबै ए माथो आबैमोनसो औ फै फै जिरायफै दे जिराय रागाफोरानो जोबाखैहाय आंहा बेथोनबो मानि रागा जोंदोंहाय आबै अ सोरखौ मानो रागा जोंदों आबै बै जोंहानि दामरा मासेखौ होनदोंहाय दामब्रा बै जोंहानि आथिं थोंनै गोनां लेनजाय गैयि दामराखौ होनदों ए दैमालुखौ बुंदों जाबाय बुरिया सेस खालामथारसिगोन बियो दय आं साला रागा जानानै थाबैनो खिथाहाय सालानि ना सालानबा आंना आंदो बुंजादोहाय थैगोनलै बुरिजोंबो माथो मोजां बाथ्रा खोन्थाबाबो मोजां लाया लुनलां होननानैनो बाथ्राखौ उरायहोयो आथिं थोंनै लान्जाय गैयि दामब्राखौ नुनायबा नायलांगौमोनहाय आबै सि आबै नोंनियाबो बांद्राय जानो खोमा सेंग्रा गथ'खौ बिदि लासिं सिं खालामद्रायो होमबा दालाय अस्थाख' लिन्जाय गैयि दामब्रायालाय माबाहाय आबै नोंसानियाव खोदै फिथाइसो बिनो फैदोंमोन जोङो ए लां होनबानाय आबैमोन मोन गुजुबनासो दोङो हाना लां बेथोनबो आबैमोन ओइ थाफ्लि आगै लिन्जाय गैयै खोदै फिथाइ हानना फैदोहाय साला दुगा गिजि लागाम गैयै आसोल सानैयासो जाथायखौ मिथिलांजोब्बाय बिसोरथ' आंखौ थैहाब थांहाब एदावसिगोनलै मा जाबावनांगौ दा ओइ सुलारा pintar si Celeria. बाजै आलुआ सेरसेयाव बेसेबां 20 थाखा सेरसे हरलाय नो सोना लानाय
माथो जागोनहाय आंनि थाफ्लि ओइ बायजोआव जानला बुंथारो ओइ दैमालु नोंबोनि थाफ्लि सोलायना गोदैना गोफावमोनब्रा थै थां सोलायबो थां थां सोलायबो आरो नै गुम्फि बुरि नोंनि थाखायनो गामिनि गासिबो सेंग्रा सिख्ला बोराय बुरि थाफ्लि सोलाराम होननानै एदावनानै मिनिग्रासो जाबाय मानोहाय फिसौ मानो एदावसो होनदों नोङो नोंनि बे थाफ्लिखौ दानख्लाबनांगोन आं आयौ नों आंनि थाफ्लि स्लिमखौ दानथारनांसिग नोङो ओइ बुरै बारा मिनिनाङा खिबो गगोन दैबो गगोन गथ' दे गथ' जि गयै गथ' नोंल' मोजां जाबानो जाबाय थै आं आरो बाहेरायाव ओंखारथिंनायखौ गारनांसिगोन बेसेबां एदाव जाबावनो लासिंसिंनो नङा आं गोसो होना मोजां फरायथारनांसिगोन नङाब्ला जाला खेबनै मेट्रिक फेल जानायनि थाखायनो दिनै आबैया आंखौ थाफ्लि देखायबाय दिनैनिफ्राय आङो गामि सक बाजार जेरावबो थांथिंला न'आवनो थानानै फरायनायाव गोसो होथाबथारनोसै आं बेनो थिग जागोन र' दालाय मा जानोहाय आबौमोन गय सय जेबो गैथाराहाय बेथनबो जेबो नाङा इन्दि बिलाइसो नागिरनो फैदो जेबो नाङा ए इन्दि बिलाइ आरो सोरबा फैलायबाय खोमा ओइ निखि फांथामसो दोङो खाना लाना थांनो हागोनहाय आब' जागोन दे थांसै होमबा थांनोसै दे बिंगे बिलाइ खानाय थिथ' दे थालायदो अ होमबा दे थां दे थां होमबा दे थां मा जाबावगोनलै सामफ्रोम बेदाव जानायसै Saya, रथ'लाय मा नों इउनिट टेस्टआव बेसेबां मोननाय 25नि मादाव 20सोल' मोनदों गैयालै आंना 10ल' नों मानो फरायनायखौनो गोसो होथाराखै ओरैनो मेट्रिकआबो माथो मोनफैसिगोनानो मा नों आं फरायनो हायाब्ला नों आंखौ गारगोन नामा नोंनिया खालि बाथ्रायानो उल्थाल' नङा माने फरायनायाथ' आंबो फरायो नाथाय आंखौ थि खालामनायानो एग्जामाव फैयाब्ला आंलाय मा खालामनो मोजाङै फरायनो नाजा मेट्रिक आनजादानो फैथारनोसै मेट्रिक आनजादाव आं फेल जाब्ला नोंहासो जेंग' सेंग्राफोरजों लाइन मारिनो मोनगोन नों मानो बुजिया नों खालि उल्थाल' बुङो आंनि जिउआव नोंनो गिबि नोंनो जोबथा आरो नों नङाब्ला रावजोंबो जुलि जाखाया सिख्लाफोरनि गोसोखौ मोदायाबो हमनायानो आंथ' मानसिसो गाबोन समफोरनो सोरबा गुबुन सेंग्रा साख्रियाला नायनो फैब्लाथाय आं आइ आफानि खोथाखौ दाननो हायाखै सरि प्लिज आंखौ निमाहा होदो होननानै प्लट थांगोन गावहानो सोरबा गुबुन फसायनाय दं खोमा बिनिखायनोथ' आंखौ एरे खालामदों नायनि सोरनि मोजां मोननाया सैथो ओइ साया रथ'लै साया नङा आं बेखौ लोगो हमनो थांथारनांसिगोन नङा जानाय नङा गासिबो बाथ्रायानो गामियाव गोसारजोब्बाय जानांगौ
जाखागोन जेरैबायदि एदावबाय गामिनि मानसिफोरा आंखौ है थांलालै थैबाय दानियाबा बिमंला खुगा बिस गोनां सिंगिनाफोरखौसो लोगो मोनलायबाय बिसोरबा मा एदावलायगोन दा है थांथारनोसैलै ओइनो हाय लानसै गैया किसेंनि उसु फायदों ओइ सोलाराम बिबिनि थाफ्ले सोलाग्रा मा खबरहाय खामानि गैजारिंफोरा मालाय नै मालासो बिबिनि थाफ्ले सोला स्लिम स्लिम मोजांथार जादोंहाय थोद गाज्रिमोन मा जानला मा जाथाव खोथा बुंग्रा नोंसोरलाय मा बिदि जमा जमा जिरायनानै बै मोजां बै गाज्रि बिदि मालायनि खोथा रायलायनोसो जिरायो नामा नोंसोरलाय गावसोरनो न'आव हौवा हिनजाव मोजां नङा मालायखौ बुंनो फैदों थै hey Hai, Dimalu. oh gemsar Dini anta दा मा दं नोंसिनिया? दिनै लास्ट एग्जाम ना जिअग्राफि दङ एग्जामा बे बाराव माबायसा जादों नोंनिया? बे बाराव एसे हामनांगौ बायदि मोनदों आं बे बाराव पास जायाब्लाथाय फरायनायखौनो गारनोसैलां न'फोरावबो रायजानायल'सै लामा सामा जेरावबो जखायजानाय मिनिजानायल'सै पास जायाब्लाथाय शिलंफोराव ओंखारना थांसैलां दे हामगोन दे दिनै मोजाङै लिरबोबानो जाबाय गैयालै आंनियाबो बे बाराव पिअ'आ हामनायसो नङा खोमा नोंसोरना मालाय फरायनो सम दंबावो र' दे थांथ'नि होनब्लालाय अ दे मानसियानो बहा थांखो बहा माखो सिरिथार जाबाय सानसेबो खनसेबो नुजाफैथारला आनजादाबो सफैथारबाय जाब्लाबो लोंब्लाबो सुखुथारिसो जालांबाय फरायनो लिरनोबो गोसो ज'आसो जालांबाय गोदाव सोरावसो मोनबायहाय आं गावखौनो बबे रायजोआव बानायना थायोखो बे सावलुना है लामाफोरखौनो सिबिनोसैहाय आं मोजां थिखां गोलैगोन गोलैया र' थांगोन आयै आफा आं मेट्रिकखौ सेथि थाखोआव उथ्रिनो हाबाय मा जोबोद मोजां जाबाय फिसा आं दासो हां मोननाय बायदि मोनबाय बिमा दे होमबालाय बै बोरिमाखा कलेजावनो फरायहोनोसै एडमिसनफोराबा बेसे लायो नों खबर लाबानो जाबाय फिसा बेयाव फरायब्लाथ' आंखौ सिनायनायफोरा एसे नेदावगोन आयै आं बे खाथिनि बोरिमाखा कलेजाव फराया आं बरमा कलेजावसो फरायगोन आं खाथिनि कलेजाव फराया आयै एसेबां गोजानाव मानो सानखो फिसा
थाखा फैसानिबो खोथा थायो बै सम्बिर फाग्ला मेरगा गोगो सिलाराय मोना बेयावनो फरायनानै मालाय मोजाङै पास खालामबाय आयै बे कलेजाव फरायनांगौबा आं फरायनायखौनो गारगोन आं बरमा कलेजावसो फरायगोन दे नोंनि गोसो जेराव फरायो मोजांल' जानांगौ थाखा फैसायालाय मा दानो दं दानो गैया नाजानांसिगोन आरो दिहुननो दे आं थांदोनि नोंसोर थाथ'दो मोजाङै लाना थां आरो थाब फै दा आरो सोरबा सोरबि फैनो हागौ जागोन दे साया माबोरै दं सना सना दाउखाया खुगायाव जेसेबांखि बेरे मोदै लाना गोदै देंखो रोजाबनो नाजाया मानो सुबुं माहारिया बेखौ खाब्रांखौनो खोनाखागोन साया आं माने बास सियाला साननि सोराङाव दन्दर थाखोमानाय आरो खोमसिनि खाबु लाना बोरमा खावना जानाय आखुखौ मालाबाबो गारनो हाया गुड बाय रथ'साया नोंनि गोसोआव आंबो एसेबां मुगैनाय सोमजिबायब्ला आंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय थांनायनि सिगां नों आंनि दावखा गारांजों आवरायनाय दोंसे खन्थाइखौ नों खोनासंलां जेब्ला आं मेट्रिक आनजादाव नैथि खेब फेल जादोंमोन अब्ला आबैया आंखौ बिनि उनाव गामिनि सक बाजार जेरावबो ओंखारनो हायि जालांदोंमोन आं आं जोबोद लाजिनांदोंमोन साया जायनि जाहोनाव आं गावनि जिउनिख्रुइबो बांसिन हास्थायग्रा अनजालिखौबो लोगो हमफैनो हायाखैमोन आरो आं बे बाराव मेट्रिक आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिनो हाबाय साया गुड बाय साया दैमालु बियो बेनि थाफ्लि सोलाग्राया Yes! Yeah! गोमसार नोंना माबोरै जाखो इन्टारभिउआ गैयालै हामथारासै जोबोर उल्थां फाल्थां सोंथारदों आंखौ आरो आंनिया पिउआबो पास नङाना नोंनियालाय माबोरै जाखो हामनायाथ' हामदोंमोन आंना आं सोंनाय मानिखौ हाफ्रामजोबदों गसायासो मा नोजोरजों नायसै दा अननाय नोजोरजों नायब्लाथ' आंना साख्रिया जाखागोन दे मालाय नोंनियानो मोजां जासिगोनलै गैयालै आंनिया खाफालानो गाज्रि थांसै थांसै बना फिसा फिसासिन बारा गिदिर गिदिरसिन दे नाङा थिनदो दे रानदो सान्दुं गोसा बिहामजोआबो मानो फैदोंमोन सोंनायानो जायाखै र' आङो ए आयै आं आफाखौसो गाबोनो हाथायाव दाउफोर लांगोन नामा होनना सोंनो फैदोंमोन ए लाङो दे लांगोन दा मोना मोना हमना दोनबानो जाबाय मालाय गाव लायगोन हेलौ बाबा मामोन हेलौ आयै मोनसे जोबोद मोजां खौरां मा जोबोद मोजां खौरांसि आं इन्टारभिउ होनाया पास जाबाय आयै मा एपइन्टमेन्टआ गाबोन समफोरनो मोनफैगोन आरो आं बेलासियाव खालि खालामनानै थांगासिनो दङ आरो आंनि लोगो थांगासिनो दङ
जानाय लोंनायखौ रेडि खालामनानै दोननाय मा एसेबां मोजां खौरां बिफाया खोनादोंना मायो मा जालायखो माया मा एसे खुसि जासोदो जोंहा दैमालुआ साख्रि जाबायनो नंमारगौ साख्रि औ आयै ए फिसौआ औ आरो समफोरनो जइन जाथारनांगौनो आरो बियो रुमखौ खालि खालामना दा बेलासिनो फैगासिनो लोगोफोरबो फैगोननो गसायानो नायफिनहरदो इसोर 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 मा जादोंनो जा दैमालु फिसौआ साख्रि मोनबायनो ए हामबाय दे ए दैमालुआ साख्रि मोनमारबाय हामबाय दे दानिया बर'फोरा साख्रि मोननायानो खमथार दानिया बर'फोरा मानसि थैबासो साख्रि मोनो बै क'क्राझारावबो मानसि थैलायनासो साख्रि मोनदोनो माबा सरकार जाखो बेफोरबा बिमा नंमारगौ खस्थ'नि फिथाइया गोदै होननाया आफा बोराइ बाथौआ जोंखौ मेगन बेखेवना नायमारथारबाय दे होमबालाय बिफा बै बिहामजोनि दाउखौनो दा मोना लायदो आरो थब जगार खालामदो दे जागोन दे दे अब्लालाय थांनोसै आंबो अ दे दाहाय फैबानो जाबाय दे दा लायमारगोनबालाय अ लायगोन दे साया आं गाबोन साख्रियाव थांसिगोन थाङा र' आंलाय मासि साया नों बिदि मोखाङै दाथा नोंनि गोसोखौ आं बुजियो आं सम सम फन खालामबाय थागोन आलिपुरदुवारनिफ्राय सुटियाव फैब्ला बांगाल सिख्लाखौनो सासे मोजां नायनानै लाना फैफाखा आं सुटिनिफ्राय फैब्लानो नोंजों आंजों जुलि जागोन ना बेयो रोखा आंथ' अरायबो नोंनिनोखा आरो नोंनिनो जानानै थागोन थौ साया सानाबो हाबबाय थुदो थौ आयौ दाङाखै ए लाबारि आब' फै जिराय फै दे जिराय मा खबर नों खोनादोंना खोनायाखै मालाय सोलाराम दैमालासो साख्रि मोननो हायाखै ए नंमारगौ हा माबे जायगायाव मोनखोनो रेलवेनि केरानि साख्रि मोनबायनो मालाय गोजानथाराव बहाबा आलिपुरदुवारावसोनोहाय मालाय खेबनै गाहाम मेट्रिक फेल जानानैबो फरायथाबनानै सेथि थाखोआव पास जादों आरो हाई सेकेन्डारिखौबो सेथि थाखोआव पास जानानै फरायसा आफाद साहित्य गोबां आफादफोरजों बराय जासोदों मालाय जों बायदे बिब्दि खेबथाम गाहाम फेल जानांगौब्ला न'निफ्रायनो होखारहरजागौमोनहाय फरायनो होननायाथ' बा ओमफ्राय दे बिमा बिफाया बेसे राहा बायदिसिना बाजाराव बेफार खालामनानै सोलियो हामबाय दे मोजाङानो जाबाय दे होमबा आगै आं माइब्रा सगावबो थांनो दोङो दे होमबालाय आब' होमबालाय दे थां मायो माबोरै दं दं आरो ओरैनो गाबोन आं न'आव थांगोन नों समफोर जोंनाव फैथार दे है आं लाजियो है मा लाजिलाबायनो समफोर फुजा दं जोंनाव आइमोनाबो नोंखौ लेंहरखादों फैथार दे दे मालाय दैमालुआसो हाई सेकेन्डारिखौ पास खालामनानै रेलवेनि क्लार्कआव इन्टारभिउ होना मालाय पास खालामना केरानि साख्रि लाबाय नंगौलै रातुल जोंथ' सानैबो मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजनाव पास खालामबावदोंमोनसो आरो नोंथ' सानखान्थियाव लेटार मोनबावलायदोंमोन खेबनै होनानै हाई सेकेन्डारिखौ पास खालामनो हायिया जों सानैनि जोबोद लाजिथावना जादों आरो जों सानैबोथ' फोरोंगिरिनि फिसाला बावलाय आंनिया फरायनायाबो गोसोआव थाथारला जाबायलै जों सादा आरो सिगारेटखौ गारनांसिगोन आरो बाइक दाब्रायनायखौबो खमायनांसिगोन नंगौलै नोङो थारखौनो बुंदो बेसेबां जाखो आदा 50 रां दे होमबा थांलायदो आदा अ दे जों फरायनायाव गोसो होथारनांसिगोन दाय इबो गोसोब्लालै है जामारलालै है
Hei, माथो दैमालुसो? ओइ भाइमोन Hei, मा मोजां खबर? मोजां आंथ' गुबुन सोरबासो सानदोंमोन। खबरफोराथ' मोजांखा नोंसोरनिया नोंसोर मालाय मास्टारनि फिसाला आंखालथ' गैखाया मा होनना फोरमायनो जोंनि खबरखो दंसाबोलै ओरैनो फै गय जाहैदोनि जों गय जालायला दे मानो माने जानाय लोंनायफोरखौ एसे गारथ'दोंमोनलै अ नंगौ नामा दा बबाव दं आदाया? आं आलिपुरदुवाराव दङ माजों फैखो? आं रङियासिम ट्रेनजों आरो रङियानिफ्राय बरमासिम बासजों आरो बेनिफ्राय बेटारि गारिजों फैदों दा न'सिम माजों थांगोन? बाराथ' गोजान नङा थांसै थाबायनानैनो जोंबो नोंसोरनि गामिजोंनो थांखागोन जोंजोंनो ज' थु, थांफानो हागोन बिदिबालाय फै जोंनाव साहाफोर लोंलांजागौमोन नामा नांथ'लायला दे मालाबा फैसिगोन। ओइ दैमालु रेलवेनि लेबारफोर लायोब्ला जों सानैखौबो सोना होदोब्रा है मा समाय समाय बाथ्रा बुंलै नोंसोरलाय मास्टारनि फिसालाफोरानो थांदोलै दे दे होमबालाय दे टाटा बाय ओइ र' नोंखौ मियायो दैमालुआ मा होननाय? गाबोन फुजा दोङो थांथार दे होननानै बुंबोदों आंखौबो बिदिनो बुंदों। नोंसा नोंनानावसो सोंबाय बायनो लिंहरदों खोमा ओइ फाग्लि नोंबो मा बुङो? बिहामजोमोन फै जिरायफै बिबार बारसे बावनो मोननाय जोंनाफाफोर सास्रि हर बिहामजोमोनहा जिरायथ' आं साहा फुदुंनि बिहामजोमोनहा जिरायथ' आं बावथायखौ थिखाङैनि दे आफा दैमालुआ गैया नामा आयै? दङ दासो बाथौ खुलुमखांना बबेखि थांखोथाय र' आं साहा लायनि ए बाजिमोना सफैबायानो औ दे हेलौ आदा इटा सिमेन्ट रडखौ बेसे दैथायहरनांगौ इटाखौ 10,000 दैथायहर आरो सिमेन्टखौ 50 बेग आरो रडखौ 10 कुइन्टेल दैथायहरबानो जागोन दे जागोन दे आदा आरो रिसिप्टखौ हरफाथार दे फंबाय मानोना आंना समफोरनो मिस्ट्रि फैगोन जागोन दे आदा जागोन दे हायोब्ला आं दिनैनो बेलासे दैथायहरथारगोन औ दे होमबा दे जागोन दे आदा आगैया मालाय न' गिदिरबो लुसिगोन खोमा सानदोंमोन र' बाजै मा जायो न' लुखांबा थाबनो जुलिखौ खालामथारदोहाय दैमालु आगै जुलिखौथ' थाब लाथ'र' बाजै न' लुखांब्ला बोरमा टाउनावबो एसे हालानो सानदों आं आरो बोरमा टाउनाव हा लाखांनानै एल्ट' वेगेनार दा गंसे लानो हायो बेनि उनावसो जुलिखौ सानदों र' बाजै नों थिगखौनो सानदोंहाय दैमालु आगै
जुलिनि आवगायनो मावनांगौ खामानिखौ मावखाना लायाबा जुलिनि उनाव गोब्राबबो जानो हागौ। आं दैमालुखौ उन्दैफोरसो सोमोन्दो लानो लुबैसोबायहाय। खाफाल गैयालै बाजै आंहा एसेबां मानि खाफाल गैया। नोंनि बिनानावा मालाय एम ए फाइनाल होहां आरो हायना गोनां समायनाथार। आं बायदि गेरानि साख्रिखौलाय बहा फसायलाबायनोसै। र' बाजैमोन, नोंसोरखौ आं गाज्रि जानोल' लेंहराखै। मोनसे गिफ्टबो दङ। र' थाथ'। दे लोंदो बिहामजोमोन। अ दे आइ। दैमालु, नै दैमाजिमोनदो सा लोंफाफै। हा बेलाय बबेनि जाखो? बिसानि मा जायो? बाजैमोन आंखौ सिनायाखै? आं गयबारिनि गोमबोर सिंनि बिनानाव। ए साया, इसेबां देरबाय नोङो? मादैमोना एसे खामानियाव हेफाजाब होनो लिंहरनायखाय फैदोंमोन आङो। माथो उन्दैयाव थाफ्लिफ्लि गोसोम बन्दी देथारमोन नोंलाय? बहाथो दानि गथ'फोरखौलाय सिनायबावनोहाय? एसे देरब्लानो खानाय गेंग्रायाबो सिदा जायो, खानाय गोलावाबो गुसुं जायो, मोखां गोसोमाबो गुफुर जायो। जोंख्लाब माख्लाब दख'ना गाननाय, खानाय सिथा सिथा गोजा लानाय, मोख्रा खिबु बायदि लिस्टिक लानाय। गोसो थोनायफोरखौलाय मा बुंबावनो? गुबुन हारिफोरजोंसो खारफा लांबाय बायनाय, माबा माबि भाइरेल जाबाय बायनाय। बाजैमोना साहाखौ लोंग्रोदो। न' बाजैमोन, बेखौ ला। न' बाजै। मानि थफ्लाहाय बेफोरलाय? अ मानि थफ्ला बियो? बान्थालै बाजैमोन, बान्था। नोंसोर आंखौ गोदो बांद्राय साप्लाब साप्लाब एदावनायनि बान्था। आं नोंसोरनो लांगा दख'ना लाबोदों बाजैमोन। आबैयालाय? दङ न' सिङाव, एसे लोमजानाय मोनदोंनो। आबैलै। मायो? फैथ'लाय। मानोहाय? ओजों फैथ'। र' आनै थांगो र' फिसौ। नै बान्था लाबोदों आं। र'हाय र' फिसौ थांगासिनो। आथिं आखाइ सासोदोहाय आबौ। जिराय आबै जिराय। नै आबै, नोंनि थाखाय आं बान्था लाबोदों। आयु मा बान्था बियो? लांगा आबै, लांगा दख'ना। आं लांगा गानफेराखैमोनहाय आबौ। गोदोनिफ्रायनो आं अग्रं दख'नासो गानबोदोंमोन। गोदो जोंनि हिनजाव गोदानाबो दख'ना थावसिसो गानोमोन। आं गाननो रोंगोन ना? गोदो नों आंखौ थाफ्लि दिन्थिदोंमोन ना? थाफ्लि दिन्थिनायनि बान्थालै आबै। बेखौनो बावनो हायाखै फाग्ला नोङो। थां आबै थां, गानहैनाय। आं लाजियोहाय। नायनि माबायदि नुयो। अ थांनाय आबै नायनि। र' होनबा गानहैनि आङो। माबायदि नुयो नायनि? आं रोंगोन नाहाय आबैमोन। दे लों। आयु बा बेखौ माथो समायना नुथारदों। समायमारदों ने आबै, समायमारदों। जोबोद समायमारदों आबै, जोबोद समायदों। समायमारदों ना? औ आबै। आं दिनै माबा मोसासो लुगैसोबायहाय बेरथो। ए मोसामारनो आबै? मोसामारनो? दे मोसामारनोबा जों मेथाइ रोजाबना हरनोसै। दे रोजाबहाय आबैमोन दे। दे मोसादो दे। साख्रि गोदान आय' साख्रि गोदान, बेथन गोदान आय' बेथन गोदान, दखना
गोदान आय' दखना गोदान आबैनि थाफ्लिया नायनो मोजां ओइ आं मेथाइखौ मोजां मोनासैहाय बेथोनबा नोंसिना जाथाराखैहाय दे मोसा आबै मोसा दे रोजाबनि दे साख्रि गोदान आय' साख्रि गोदान बेथन गोदान आय' बेथन गोदान दखना गोदान आय' दखना गोदान आबैनि थाफ्लिया नायनो मोजां थाफ्लि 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 जाबाय आं मेथाइखौ बारा मोजां मोनासै आं मेंनायसो मोनसोबायहाय आयु आइदै सिङाबो सासोदो जाबाय दे आइ जाबाय मोसा नंलिया नोंनिया देहायाबो थिग नङा उन्दुहैदो थां आइ दे आबैमोन आं उन्दुहैथ'नोसै नोंसोर थाथ'दो दे आबैजोंबो थांनोसै दे दे आफा खुलुमनि नांलायामोन बिहामजोमोन इसोर बिहामजोमोन जागोन दे बिहामजो जै जाथों आफा बोराइ बाथौ नोंसोर सानैखौ अराय सम जै मै मै लाखिथों जै जाबाय दे, जाथों बिहामजो फै जोंहाबो खुलुमनि जै जाथों फिसा जै जाथों आफा बोराइ बाथौआ नोंसोर सानैखौ जै मै मै लाखिथों नोंसोर सानैनि गोसो गोथारै साननाया जाफुंथों दे सिखारदो दे फिसाफोर दे आफा मोना थादो दे बिहामजोमोन थांलायदो दैमालु ओजों फैलाय मामोन बाजिमोन दैमालु बै दाउ सामब्रामनि फिसाजोआलाय नोंसानि मा जायो न'आवनो जानो गैथारा बिहासो देरलाय मालाय थाबा दाङा सैखांथाराखैसोहाय आङो बाजिमोन आंनि सुखु दुखु थैस' थांस' जिउ लामा हान्थिलाङोना बेजोंनो मा बियो जेनथेन बिरबा साननायखौनो लागोन नोङो साख्रि खालायनायानो आंबो टपियावल' पासलै बाजिमोन थांथ'दो बाजिमोन आरो बाजिमोन हाबानि सप्तासे सिगां खामानि मावनो फैग्रोनांगोन दे आरो हादा फुजासिम थानांगोन दे बाजिमोन थांदो फै थांनोसै